Hello लोगोफोर आरोबाव खेबसेबाव वेलकाम टू माय चैनल दायो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोगासिनो दङ आंनिनो आंगो बिदा बिबिसन बसुमतारी बिदाखौहाय आङो लोगो मोनदों बिथाङा अदालगुरिनिफ्राय जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव सफैदों दा बेनिखायनो आं फंनैसो आदानिफ्राय फंनैसो मोजां गाज्रि आं डिटेल्सखौ लानोहाय गोसो जादों आदा वेलकाम थैंक यू ओके फिनि CDP खौ मानि थाखाय जोङो खालामनाय जायो दा अच्छा बे CDP माने चिल्ड्रेन डेवलपमेंट प्रोग्राम बे प्रोग्रामखौ जोङो दानि थासारिखौ नायनानै जोंनि देरबोनाय गथ'फ्रा समाजाव माबादि जिउ खांगोन नैबेखौ लोब्बा लानानै जोङो बे प्रोग्राम खालामनाय जादों बेनिफ्राय जों नुनो मोनदों दानि थासारियाव गथ'फ्रा गोबां समाजनि गनायजायै मुवाफोरजों जायखौ जोंनि आजौ आजैफ्रा मालाबाबो बाहायफेराखै खालामबोआखै बेबायदि आखल आखुआव बिसोर लोब्बा जादों नै बिनिफ्राय गथ'फोरखौ जों माबायदियै थखु खालामनानै माबायदियै जों रैखा खालामनानै लाखिगोन आरो जोंनि बिसेस जोंनि बर' समाजखौ जोंबादि मोजां आखल आखुजों जों दालांनो हायो बेखौ नायहरनानै जोङो नैबे चिल्ड्रेन डेवलपमेंट प्रोग्रामखौ जों लानाय जादों जाहाथे गथ'फ्रा मोजां आखुजों आरो जोंनि बर' समाजखौ बा जोंनि गामिखौ जोंनि न'खरखौ दालांनायाव जेन बिसोरो मदद खालामनो हायो नैबेनि थाखाय जों बेखौ मिजिं खालामनानै लानाय जादों बिसोरनि व्यक्तिगत जिबननि मोदोमनि जिबन मोदोमारि आरो समाजारि आरो मेन्टेल माने बिसोरनि मेन्टेल लाइफखौ लानानै जोङो नैबे फारिलाइखौ जों खालामनाय जायो आदा बिबिसननिफ्राय आङो निस्सय मोनथिबाय आरो दायो बिथांखौहाय आङो इन्ट्रडिउस खालामनाय जायाखै निस्सय अदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथाङा सफैदों आरो इमिडियेट आङो चिरां डिस्ट्रिक्टआवहाय आङो लोगो मोनदों दा बेखायनो आङो मोखांजों मोखां आङो फंनैसो खोथाफोरखौ आङो सावरायनोहाय गोसो जादों जे CDP खौ मानि थाखाय खालामनाय जायो निस्सय आदा सारनिफ्राय जोङो खोनाबाय निस्सय अब्ला जोङो गाव गावनि गथ'फोरखौ जोङो मोजाङै जोथोन लानो एबा गुड बिहेभियार एबा उन्दैनिफ्राय माने देरजासिम मोजां केरेक्टार खालामनो जोङो अब्ला बे प्रग्रामखौ खालामनांगौ जादोंना जों बेखौ खालामनाय जादों आरो बे प्रग्रामनि गेजेरजों दा देग्लायल' नङा जों सिगाङावबो अलरेडि खालामखांबाय चिरां डिस्ट्रिक्टआवहाय आरो जों नुनो मोन्दों बे चिरां डिस्ट्रिक्टनि जेसेबां जोहोलावफोर दं लाइमोनफोर दं थांनाय बोसोरफ्रावहाय जोंहा जनसंख्या जोब खममोन फैनाय एटेन्डेन्सआ देग्लायहाय जोङो 300निबो बारा गथ'फोरखौ जों लोब्बा लानायखौ नुनो मोन्दों आरो बिथांमोना बे प्रग्रामनि गेजेरजों बिथांमोननि जि स्पिरिचुवेल लाइफ आरो बे ससियेल लाइफआवहाय बिथांमोना माबा मोनसे खहाखौ नुबोदों जाय खहाखौ सुफुंनो बिथांमोना दिनै जोंजों लोगो लाफैदों बे प्रग्रामाव फैदों आरो बे खोब रंजाथाव बाथ्रा बे गथ'फ्रा माने समाजनि जि गाज्रि आखु बा समाजनि जि बायदिसिना जानाय लोंनायजों बिसोरो नुबोदों गुबुनखौ नै बिनिफ्राय गावसोरखौ माबायदि रैखा खालामगोन नै बिनि थाखाय बिसोरो क्लु नागिरनानै जोंनि प्रग्रामाव बिथांमोना फैदों आच्छा अब्ला जोङो वेलकाम बेवहाय नङा बियो CDP चिल्ड्रेन डेवलपमेंट प्रग्राम बियो जाहैबाय जोंनि इयुन जोलैफोरखौ मोजां लाखिनो थाखाय एबा जोङो ना केरेक्टारखौ मोजां गुड बिहेभियार खालामनो थाखाय निस्सय बे प्रग्रामखौ खालामनाय जादों एनिवे आङो गोबांथार मोजां मोनदों नोंखौहाय लोगो मोननानै आसा खालामदों निस्सय जोंनि इयुननि समावबो जोङो लोगो मोनगोन जेब्ला अदालगुरियावहाय जोङो थांनाय जागोन अब्ला निस्सय आदा नोंखौबो लोगो मोनगोन आसा खालामबाय साक्सेसफुलि बे प्रग्रामा जाथों होननानै आं मिजिं थिनानै आंनि बे आदाखौ लोगो मोननानै आं गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच आंगो लोगो जाय सारजों आं लोगो मोनदोंमोन बे सारजोंनो बिथाङा फैफादों बिथांनि मुङानो जाहैबाय ब्रादार बिरसन बसुमतारी मोननैया दा निस्सय ब्रादाराबो चिरां डिस्ट्रिक्टआव दंफैयो दा चिरां डिस्ट्रिक्टखौ माबायदि मोनदों ब्रादार जोबोद मोजां मोनदों माने गोबावसैमोन चिरां डिस्ट्रिक्टआव फैया नाथाय दिनै फैनो मोननानै मोजां मोनदों आङो माने मैया फैनाय जादों ओमफ्राय जास्ट दिनै सानसेल' आं थानो मोननाय जाबाय नै गाबोन आं थांफिननोसै मानो होनबा बेबायदिनो प्रग्राम जोंहा बेलेग डिस्ट्रिक्टआवबो दङ आं माने सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांगोन सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो जोंहा बेबायदि युथ प्रग्राम बेबायदिनो लादों माने माखासे युथफोरखौ माबायदि गाइडेन्स खालामलांनांगौ माने माबायदि गावनि आथिङाव गसंथानानै गावखौहाय गाज्रि जानाय लोंनाय मुवा बेफोरनिफ्राय माबायदि गसंना थानांगौ बेफोरबायदिनो माखासे प्रग्राम लादों बेयावबो आं थांनाय जागोन आरो ओंखायनो आफसुस जादों बेयाव थाबावगौमोन नाथाय गाबोननो थांनाय जासिगोन आं अके प्रग्रामा गोबांथार समायना रमायना जों जागासिनो दं निस्सय नोंथांमोना नुबाय थागोन ब्रादारा आफसुस खालामदों जे प्रग्रामाव थानो थाखायहाय अब्ला
ब्रादाराबो आफसुस ना थानो जोबोद मोजां मोनदों आरो गोबां चिलड्रेन्सफ्रा फैदों गोबां इउथफ्रा फैदों बेवहाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो गोबाङानो बाहागो लादों आरो मोजां फिथाइखौहाय जों नुनो मोन्दों माने गोबां रेसपन्सफोरखौहाय माने पजिटिभ रेसपन्सफोरखौ जों नुनो मोन्दों आरो माखासे गथ'फोरनिफ्राय निस्सय आसा खालामदों जे CDP-नि थ्रुयैहाय जे जोङो गथ'फोरनि माखासे बिहेभियार गथ'फोरनि केरेक्टारिस्टिक बेखौ निस्सय जोङो चेन्ज खालामनो हागोन इयुन जेनेरेसनाव ना मा होनो बेथ' थारानो मोजाङानो जागोन मानो होनबा बेवहाय जोङो जेरैबायदि चिलड्रेनफोरखौहाय फोरोंदों बेवहाय माखासे लिडार्सफोरखौ सायख'नाय जादोंथ' बे लिडार्सफोरखौ आरो ट्रेनिंबो होनाय जादों जे बिसोरखौ मोजाङै गाइडेन्स खालामलांबाय थायोबा फोरोंलांबाय थायोबा निस्सय सियरलि बिसोरो माने आपग्रेडाव फैगोन मोजां लामायावहाय आसा थादों आरो आंबो अके ब्र बहुत मोजां साजेसनखौहाय जोङो मोनबाय निस्सयबो बुंदों जे CDP-नि थ्रुयैहाय जोङो जोंनि केरेक्टारखौहाय जोङो चेन्ज खालामनो हागोन निउ कामिं जेनेरेसनाव ना मा होनो ब्र अब्ला जोङो इयुनफ्राव लोगो लालायनोसै ना मा दे थेंक इउ ब्र अब्ला आङो फाइनालि आङो बे जायगायावनो दङ आरो जाय नोंथांमोना CDP-खौ मोजां मोनो एबा CDP-नि प्रग्रामाव दङ निस्सय नोंथांमोना गोजोननाय मोनगोन प्रग्रामफोरखौहाय फैयोब्ला माब्रैब्ला गुड केरेक्टारिस्टिक्स एबा गुड बिहेभियारावहाय दोननो हायो बे चिरां डिस्ट्रिक्ट राङिजरा जायगायाव जादों CDP प्रग्रामा दा बेनिखायनो जाय बिथांमोना सफैदों उन्दै उन्दै गथ'फ्रा निस्सय आसा खालामदों मोजाङैनो सोलोंनानै गाव गावनि ससियेल बिहेभियार एबा केरेक्टारिस्टिक्सआव केरेक्टारखौहाय सोलायहोनो हानाय एबा इयुनावहाय मोजां लाइफ दानानै जानो हायो थेंक इउ so much melody in my heart to the beat about how we set me free. Oh, I am bring it up, up, up.